खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ आसाम सरकारा अरुंधति गोल्ड स्कीमनि गेजेरजों गोदानै हाबा जानाय खैना एबा हिन्जाव गोदाननो 40,000 रां एबा सना तलासे अनसुंथाइ अबयसे बे आस'निया दिनैनिल' नङा थांनाय माखासे समनिफ्रायनो बे अनसुंथाइ होबोनायखौ नुनो मोनदों। जायफोरा बे बोसोराव एबा 1 जानुवारि 2020 नि उनाव हाबा जादोंब्ला नोंथाङाबो बे आस'निनि खाबुखौ लानो हागोन। जुदि नोंथाङा गोसोब्ला बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। दासिम बेनि अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दं, नाथाय एप्लाइ खालामनायनि माखासे कन्डिशन एबा क्राइटेरियाबो दं। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन माबायदि अनलाइन एप्लाइ खालामनाय जायो, मा डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ, गासैखौबो बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम बिदिब्ला आंनि कुआर लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला आरो बेफोरबायदि लेटेस्ट इनफरमेशन नलेजेबल एडुकेशनल बायदि भिडिअखौ मोननो लुबैयोब्ला अन्नानै आंनि बे गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे खाथिनि बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामनानै होदो। लेट्स स्टार्ट। नोंथाङा जुदि बेनि खाबुखौ लानो लुबैयोब्ला, बे स्किमनि खाबुखौ लानो लुबैयोब्ला बेवहाय माखासे एलिजिबिलिटिनि गोनांथि दङ। बे एलिजिबिलिटिया थायोब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानायनि खाबुखौ मोनगोन। बिदिब्ला मा एलिजिबिलिटि थानांगोन नोंथांमोना बेखौ नायदो। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा खैनानि बैसोआ 18 इयार्स जाथारनांगोन। बेनिफ्राय दरानि बैसोआ 21 जानांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ स्पेशल मेरिज एक्ट 1954 बायदि बेवहाय रेजिस्टार्ड जानाय जानांगोन, अथराइजेसन सार्टिफिकेट थानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ नोंथाङा 1 डिसेम्बर 2019 अर्थात 1 डिसेम्बर 2019 नि उनाव नोंथाङा हाबा जानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ रेजिस्टार खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ नोंथाङा 1 डिसेम्बर 2019 आव हाबा जादोंमोन, नाथाय बेनि रेजिस्ट्रेशना 1 जानुवारि 2020 नि उनाव रेजिस्टार जानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय नाम्बार 5 आव दङ द एप्लिकेन्ट गार्ल शुड एप्लाइ फर द बेनिफिट आन्डार अरुंधति गोल्ड स्किम। बेवहाय अरुंधति गोल्ड स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय अनलि आइजो अर्थात हाबा जानाय खैनायाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 6 आव दङ द टटेल इनकाम अफ पेरेन्ट्स अफ एप्लिकेन्ट शुड बी बिल'। जायफोर खैनानि नामाव बे स्किमखौ एप्लाइ खालामगोन बेनि खैनानि न'खरनि जितु पेरेन्ट्सनि नामाव थानाय इनकामा 5 लाखनि गाहायाव जानांगोन, अर्थात 5 लाखनि गोजौ थायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेनिफ्राय नाम्बार 7 आव दङ द एप्लिकेन्ट गार्ल केन एभाइल द बेनिफिट फर हार फार्स्ट मेरिज लाइफ। बेवहाय बिथाङा जाय खैनायानो जेखि हाबा जादों बे खैनाया फार्स्ट टाइम हाबा जानाय जानांगोन। बेनिफ्राय नाम्बार 8 आव दङ बोथ द ब्राइड एन्ड ग्रुम मास्ट हेभ पास्ड। बेवहाय जायफोरा खैना आरो दरा हाबा जादों, जुलि जादों, बिथांमोना मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन, अब्लासो बेवहाय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिं जायफोरानोखि आदिबासि अर्थात टी ट्राइब्सनि आन्दाराव दङ बिथांमोना बेवहाय मेट्रिक पास जायाब्लाबो जेबो जानाय नङा, बिथांमोना मेट्रिक पास नङाब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय आदिबासि बा टी ट्राइब्सनि अनगायै गुबुन कमिउनिटिया जुदि बेखौ एप्लाइ खालामोब्ला मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन। नो मिनिमाम एडुकेशन क्वालिफिकेशन इज रिक्वायर्ड इन केस अफ टी ट्राइब्स। बेवहाय जायफोरानोखि टी ट्राइब्सआव गोलैयो बिथांमोना बेवहाय जेबो बैसोनि आरो एडुकेशननि क्वालिफिकेशन थानाय जानाय नङा। एडुकेशन क्वालिफिकेशन गैयाब्लाबो बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ मोनगोन। बेनो जाबाय एलिजिबिलिटि। बेखिनि एलिजिबिलिटिया थायोब्लानो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ थाखाय माखासे डकुमेन्ट्सनि गोनांथि दङ। बेवहाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन नोंथांमोना बेखौ नायदो। बेयावनो फार्स्टआवनो दङ डकुमेन्ट्स फर प्रुफ अफ एज। बेवहाय 1 नाम्बारावनो दङ नोंथांनि बैसोनि, जितु नोंथाङा खैनाया 18 इयार्स आरो दराया 21 इयार्स जाथारनांगोन, बेनि जितु एज प्रुफ बेखौ होथारनांगोन, अर्थात जायखिजाया एडमिट नङाब्ला डेट अफ बार्थ सार्टिफिकेट थायोब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय अदार देन टी ट्राइब्स एन्ड आदिबासि कमिउनिटि SSLC or equivalent pass certificate as proof at whereby the bride should be attained at the legal of 18 years। जायफोरानोखि टी ट्राइब्स एबा आदिबासि कमिउनिटिनि अनगायै गुबुन जातिफोरा बिथाङा 18 इयार्स जाबाय, खैनाया 18 इयार्स जाबाय, अर्थात जितु दरा दङ दराया 21 जाबाय, बिथांनि बेखौ मोनसे प्रुफ नांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय जायफोरानोखि आदिबासि एबा टी ट्राइब्सआव गोलैयो बिथांमोना बेवहाय जेबो एडुकेशन क्वालिफिकेशन सार्टिफिकेट गैयाब्लाबो जागोन, बेवहाय जास्ट मेरिज सार्टिफिकेट थायोब्लानो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों। बेनिफ्राय दा जायफोर बिथांमोना स्पेशल मेरिज एक्ट 1954 आव रेजिस्ट्रेशन खालामबाय बिथांमोना बे सार्टिफिकेटखौ एटेस्ट खालामनानै आपल'ड खालामनांगोन। बेनिफ्राय बेवहाय नाम्बार 3 आव दङ जायफोर बिथांमोनानोखि खैनानि बिथांमोना जे 5 लाख एनुवेल इनकामखौ 5 लाख क्रस जामारा बिनि मोनसे इनकाम सार्टिफिकेट बेवहाय
आपलोड खालामनानै होनांगोन बेजों लोगोसे नाम्बार 4 आव दङ खैनानि मुङाव बिनि जितु बेंक एकाउन्ट दङ बेंक एकाउन्टखौ बेवहाय एन्ट्रि खालामनांगोन बेनिफ्राय नाम्बार 5 आव दङ सार्टिफिकेट इस्युड बाय द गावबुरा मौजादार जायखिजाया गावबुरा अर्थात खैनाथिंनि गावबुरानि सार्टिफिकेट गांसे बेवहाय आपलोड खालामनानै होनांगोन थ' बिदिब्ला बेखिनि गासै मोनबा सार्टिफिकेट बेयाव गोनांथि दङ बे मोनबा सार्टिफिकेट नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमाव होथारनांगोन बे मेन्डेटरि बे उइदाउट बेखिनि डकुमेन्ट्स नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा स' नोंथांमोना बेवहाय नायनानै ला बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनांगोन बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय बबे वेबसाइटआव थांनांगोन मा वेबसाइटआव थांनांगोन बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि बेवहाय नोंथांमोना गावनि सार्च बाराव थांनानै बेवहाय टाइप खालामनानै हो revenue.assam.nic.in/arundhati होननानै बेनिफ्राय बेबायदि जुदि नोंथाङा सार्च खालामनायनि उनाव बेबायदि मोनसे वेबसाइट फैगोन अरुन्धति गोल्ड स्किम बेवहाय नोंथांमोना फरायनानै लानो हागोन नायोब्ला नायनानै लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गोजौआव गोसोमाव नुदों माखासे अपसनफोर दङ बिनिनो नोंथांमोना बेवहाय नैबे सिटिजेनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो सिटिजेनाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनथाम अपसन दङ एप्लाइ अनलाइन बेनिफ्राय ट्रेक स्टेटास बेनिफ्राय फिक्स डकुमेन्ट्स भेरिफिकेशन डेट बेवहाय नोंथांमोना एप्लाइ दङ बेनिफ्राय ट्रेक नोंथाङा जितु एप्लाइ खालामदोंमोन मोनसे आइडि मोनगोन बे आइडिखौ बेवहाय ट्रेक खालामनायनि बे अपसन दङ जितु ट्रेक स्टेटास बेवहाय जुदि नोंथांमोना दा अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइआव क्लिक खालामनानै हो अनलाइनाव एप्लाइआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय माखासे अपसन फैगोन मोनथाम लेंगुवेज दिनै नोंथाङा बबे लेंगुवेजजों बेखौ बे फर्मखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो जुदि इंलिसाव एप्लाइ खालामगोनबा इंलिसाव सेलेक्ट खालामनानै हो असमिया बांला मोनथाम अपसन दङ आं जितु इंलिसाव होनानै होबाय बिनि होनायनि उनाव मोनसे फर्म गेवनानै फैगोन बेवहाय नोंथांमोना नायनानै लादो सरि नेटआ एसे स्ल' बेबायदि गेवनानै होनायनि उनाव नैबायदि मोनसे फर्म फैगोन दानिया नैबे फर्मखौ नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनांसिगोन थ' बिदिबा नोंथांनि गासै कागज पत्रखौ लाखाजोबनानै स्केन खालामनानै नोंथांमोना बेवहाय खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय आं नोंथांमोनखौ साजेस्ट होयो नोंथांमोना बेखौ मबाइलजों खालामनाङा पिसि नङाब्ला लेपटप जायखिजाया खालामब्लानो जाबाय बेवहाय नोंथांमोना गिबियावनो नायदो अरुन्धति स्किम एलिजिबिलिटि क्राइटेरिया मार्क्स फिल्ड मेन्डेटरि बेवहाय जितु गोजा कालारनि दंना बे गोजा स्टार थानायाव नोंथांमोना गासिबो बेफोर जाबाय मेन्डेटरि दानिया नोंथाङा ससियेल कमिउनिटि फार्स्टआवनो नोंथांमोना बबे कमिउनिटिनिफ्राय बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनांगोन बेनिफ्राय फेमिलि एनुवेल इनकाम दानिया आं बुंदोंमोन ना बेयो 5 लाखनि गाहायाव जानांगोन बेवहाय नोंथांमोना बेनि प्रुफखौ होनांगोन नोंथाङा बेसेबां एनुवेल इनकामाव गोलैयो बेनिफ्राय इज इउर मेरिज रेजिस्टार्ड आन्डार स्पेशल एक्ट 1954 नोंथाङा जे स्पेशल मेरिज एक्ट 1954 आव रेजिस्टार खालामबाय नोंथाङा खालामदोंब्ला खालामदों खालामाखै बेयाव हो नाथाय खालामनाया मेन्डेटरि जुदि बिनि सार्टिफिकेट थायोब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय इज इउर फार्स्ट मेरिज बेयो खैनानि थाखाय फार्स्ट ना सेकेन्ड ना थार्ड बेवहाय जायखिजाया नोंथाङा फार्स्ट मेरिजबासो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि सेकेन्डबा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हाया जुदि फार्स्ट जाल'सो बेवहाय एप्लाइ खालामबानो जाबाय बे फार्स्ट इएस होबानो जाबाय बेनिफ्राय हेभ इउ पास एटलिस्ट एसएसएलसि अर इकुइभेलेन्ट एग्जाम नोंथाङा बेखौ मेट्रिक पास नंगौना नङा बेयाव नोंथाङा नंगौबा नंगौ नङाबा नङा सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नेम नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय खालामगासिनो दङ बेखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट अफिस साब रेजिस्ट्रार अफिस नोंथाङा बे हाबाखौ बबे साब डिस्ट्रिक्टनिफ्राय खालामगासिनो दङ बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो दानिया बेखौ खालामखांजोबनायनि उनाव नोंथाङा बेवहाय एप्लिकेन्ट डिटेल दानिया नोंथांनि डिटेल्सखौ बेयावनो होबानो जाबाय बेनिफ्राय एप्लिकेन्ट ब्राइड्स बेवहाय खैनानि नामखौ हो जायनि खैना जाबाय बे खैनानि नामखौ बेयाव फार्स्ट होबानो जाबाय बेनिफ्राय ग्रुप नेम बिथिंजाय दरानि नामखौ बेयाव हो बेनिफ्राय फादार्स नेम अफ ब्राइड खैनानि बेवहाय बिफानि नामखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मादार्स नेम गाहायाव मादार्स नेम दङ मादार्स नेम होबानो जाबाय बेनिफ्राय दानिया एड्रेसखौ होदो दानिया खैनानि एड्रेसखौ नैबे होबानो जाबाय दानिया पिन कड होदो आधार कार्ड होदो बेनिफ्राय मेरिज रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेयाव हो मेरिज रेजिस्टार्ड बेवहाय मोननै अपसन दङ मेरिज रेजिस्टार्ड एट बबेयाव खालामनाय सोरजों खालामनाय कर्टआव खालामदों आरो सोरजों खालामदों बेखौ बेयाव होब्लानो जाबाय मेरिज सार्टिफिकेट दानिया नोंथाङा जे मेरिज सार्टिफिकेट दङ बेखौ बेवहाय बबे सनाव खालामदोंमोन बबे मासाव खालामदोंमोन बेखौ बेयाव एन्टार खालामनानै डेट अफ मेरिज सोलोंनाय नोंथाङा खै तारिखआव खालामदोंमोन सस डेट मेरिज नोंथांनि हाबाया खै तारिखआवमोन बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै हो डेट अफ बार्थ नोंथांनि खैनानि डेट अफ बार्थखौ बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय बेबायदिनो इमेल आइडि मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नोंथांनि नैबेवहाय दानिया बेंक डिटेल्स खैनानि पासबुकखौसो बेवहाय होबानो जाबाय खैनानि पासबुकखौ बेवहाय हो नोंथांमोना बेवहाय
होखाजोबनाय दङ ब्राइट इन इंलिश बेवहाय नोंथांमोननि दानिया IFSC कोड ब्रान्च कोड एकाउन्ट नाम्बार बेवहाय गासैखौबो डिटेल्स होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे जिथु गाहायाव आइ हेयार बाय बेवहाय टिप दङ बेखौ नोंथांमोना टिप होनानै गाहायाव केपसा कोड मोनगोन नैबे केपसा कोडखौ नैबे बक्सआव एन्टार खालामनानै हो एन्टार खालामनायनि उनाव गाहायाव नुनो मोनगोन नोंथांमोना साबमिट अपसन बेवहाय साबमिटआव गासैखौबो रेडि खालामखांजोबनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय साबमिट अपसनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय साबमिट अपसनाव क्लिक खालामनायनि उनाव मोनसे OTP फैगोन बे OTP खौ नोंथांमोना एन्टार खालामनानै बेवहाय कमप्लिट सक्सेसफुल खालामनो हागोन थ' बे जाबाय बेखिनि नोंथांमोना अनलाइन माबोरै खालामनो हायो आं नोंथांमोननो फोरमायबाय दिनै भिडिअ बेखिनियानोसै नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मायबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबाय डिसलाइक खालामदो जुदि नोंथाङा दासिमबो खालामदोंना खालामाखै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो मानोना बेफोरबायदिनो लेटेस्ट इनफरमेशन नलेजेबल आरो एडुकेसनेल बे चेनेलाव नोंथांमोननो रोखायै फोरमायना होनाय जायो थ' नोंथाङा बे चेनेलनि मिस खालामालासे थानो लुबैयोब्ला नोंथाङा बे चेनेलनि फायदाखौ लुबैदोंब्ला नोंथाङा अन्नानै साबस्क्राइबल' खालामनानै होदो